Narok ini obon nogor bazar telek sumi bazar aja plastik bati distribution khai mana abon tam nuti no khai to hambai media person songno tei samja kaham public rokno bo जों तिनी अब distribute माने खालामनायनि कारन खांखाय तिनी सिनि 5th तिप्रा मथा फाउंडेशन डे एबा संसमा साल जोंनि महाराज बुआग्रानि पार्टी तिप्रा मथा पार्टी संसमा सालनि उपलक्षे जों तिनी डिस्ट्रिब्यूशन खालामलायखा दाबो माने को बाहाय नासिक मुंनो राव खालामन फासिनो जों सिनि महाराजनि वानसमं awareness एबा अबनि तिप्रा मथानि जे संसमानि साल बाहायके जों तेबो प्रचार खायमान आबनो रिगिनाय जों सिनि महाराजनि जे साजाकमानि बा गाइडलाइन्स अनुसारे जों बाहायके डिस्ट्रिब्यूशन खालायखा एबा जों तिनि पाब्लिक रावनो जों डिस्ट्रिब्यूशन होते awareness कायसा लेखा नाबो बर खालायगोन जों तिनि अरो पुइला अभयनगर और ब्रिज गानाव जे सिनि तिप्रा सरक बा बंनि कबनि बर रकबो फालमानि थाय आ जागाव जों बागलायखा आबनि यागुलो जों लेक सुमनिबो थांगैनाय आरोबो जों थांगै डिस्ट्रिब्यूशन खालायलेखा बसकांनि सालो जों अबाहाय तेबो सुजुग मांगागाय जों तेबो सिन पाब्लिक रकनि बागै तेबो सुजुग सुबिदा जों नायतगै तबै दंगो आगतला बिसास खालायनाय आगतला बेलायखै आबाहायखै बरक जारा मगतिं फालनाय अर थाय खालाय दंनाय बरक अनेक समस्या खालायो स जों स्पेशली आगतलानि बागै जों अब तेबो नाहार मुंसिनि बसांगो जों प्लान खायजाक दंगो एबा बंनि खरांनो जों खानाय दंगो लिस्ट खाय दंगो बसां सालो जों तेबो आबाहायकेनो एवारनेस एबा बंनि प्रब्लेम्स दंनो रिजल्व खायना बागै जों थाय दंनाय आंनि मुंखाय आइजाक देबबर्मा आं आगतलानि सेक्रेटारि तिप्रा मथा पार्टीनि
tei ani logi tongo secretary bo Jos Jomatia bobo ani logi no oba social activist eba Tipra MOTHA ni chini Maharashtra ni nahamung no जों सायथक lai tongbayo samung khlai tongo